बुलावरा गामिनि मोसाखावरि नोंथांमोननिसिम गले गले खावलायनाय जाहा 1 बाजिनि जि हाबाफारि लांदां बैसागु जों नैथि गंगार रंजालि बैसागु फालिथाय फोरबो 2022 मायथाइ बे हारिमु बिलिफां आयदा बेखौ बेखेवनाय जौसां बेखेवनाय बे बिबानखौ होनानै आंखौ बङाइगाव जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादा लेंहरनाय बायदि सफैनाय जाहैबाय आङो बे हाबाफारियाव आंनि दायनिसो बाथ्रा बुंनो आवगायनाय जाहैबाय गोरोन्थिफोर जानो हागौ बबेबा गोरोन्थि जायोब्ला बेनि थाखायबो निमाहा बिनाय जाहैबाय सनमान गोनां दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि बर' सरकारि अनसाय गाहाय खुंथायनिनो सानै मावफुं सोद्रोमाफारिहाय अनिल बसुमतारी बिथां आरो लोगोसेनो बिथांजों लोगोसे जों ब्रह्म बिथाङा जोंनि गेजेराव फैबाय बिथांखौ आं आरसिनि जानानै मान बावनो गोजोन्थों लोगोआवनो दं जोंहा जर गोजोन्थों आं नैबे लांदां बैसागु बेखेवनायनि सिगां
जेबो हराबोला अरायबो गावल्यां मैबो गावल्यां मोनबारि बिबारि बिबोनां गथाय नोंसिनि दाउखौनो